Bo wafadari borok omo hai borok kongsong tongo educated chini YTFD General Secretary James De Burma. James De Burma! James De Burma! James De Burma! Mandai ini jadi contoh bisa mandai Takuna hanya masuk aja tabuk ini nahar monglet tamu naik bapak haji saja. Saya mana kisudin kogin aja media ni bising tui kok mandai kendro sini sar borong menang Ronel De Burma naik ini abono seng totally mandai kendro ning seng sajagli anggai tini semua bapak haji খাদমন পান্ডা সিং মাখাই তাম হিমালয় যত বরক সাইমানো লোকাল হংকে যতন সুখে দুখে বেবাং जों समस्या समाधान जों सालायमानो आबन बिसिंथ जों बिसेस खाय जों लोकेल नो नांगौ हनिनै जों तिना खादम पान्डा खायसा जों माखाले ताबो लोकल न दिया ओइ जे सिलेक्ट खायजान बनो रिखा हिंके नंग बसकां या ट्रिटाम ना जों बसकां आबन स्टेप ना हरजांनाय जों जेहेतु लोकेल रिया फानो तिनी सार तिनी बुबागरा फानो फाय जों और बासा फायदों जों आबनो नायनाय आरो जदि रुनेल नं खांखाय जोंनि दल बासावै जों पास खाय फुनुंनाय जों आबोनि सिन समाय ताखनसिन मुं आनि मुं सन्दय दे ब्रह्मा सदर डिस्ट्रिक्टनि YTF नि सेक्रेटारि यस आं सानो मुसुं माखावनो जों तसिनरो खनागा जे रुनेल सारुनेल न और बासनाय हिने हायपनो जों चिनि मान्दाय केन्द्रनि हयते हंका सोंबोनो नाया जों आं बोरै संगठन न दै दंग आं ब्लक कमिटि निंगै गासै सेक्रेटारि जों पाब्लिक बाय दंग जों पाब्लिक नि सानमुं रक्तामो जों सायमानो पाब्लिक रक्तामो सा सोंगाबो जों सिवता ओंका आबनि बागैनो आं साननि मुसुंगो सिनो जागावो चिनि लोकेल नि न रखांके जों बेलेखेनो हामजागो जों पाब्लिक नि नायमुङाबो न के जों अमनि हयतेबो जों ZTWF हयतेबो जों सामुं खलाय दंगो जों अमनि हयतेबो जों कायसे जों कागज रैखा सारसिरि श्री दामनो बन रैखा जों आफ्रुबो सावो जों चिनि महाराजनि बागै महाराजनि थानिवा नर अकनो तलांगै थानि ने जों मान्दाय ब्लक कमिटिनि हयते जों बोरै रकङैने जों चिनि महाराजनो जों मुंसाबो सान्याको मुंसाबो जों बिन बागै नुगजागैयाको जों सिन बिनि दागि मुंना नाहारि जों अनेक सामुं खाय दं ओंका आबनि बागैनो जों चिनि जे सानमुंनो चिनि महाराज बुजिथों होनै जों चिनि सार सिरि दामनोबो जों सायकाबोखा आफुरो आबो हायके जों माने बनो महाराजनो खबर हैथों होनै जोंनो हामबाय